हाय लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ गिबियावनो फिन खेबसेबाव बरायफिनलायबाय दिनैहाय नै साजोनि बार्थडे केक हानो नागिरदों लोगोफोर साजोनि बार्थडे मोनखो केक हासिगोन जोंहा नै जोंहा दा फुंनि 9ता जाबाय आरो नानि अनसुमानि बार्थडे केक हानो नागिरदों रेडि जाबाय हासिगोन सोरनो हैगोन नों इखौ लोगोफोरनो लोगोफोरनो हैनो चकलेट लाखाबाय केक हासिगोन जोंहा 9 बोसोर कमप्लिट जाबाय ने दिनैहाय नानिया 9 बोसोर कमप्लिट जाबाय दिनै केक हानोसै जोंहा फिसाजोनि बार्थडे नानि अनसायमानि Happy birthday on Simon. Mana dia? Happy birthday on Simon. Ambil. Ini bukan. Pak Ben dia ya kan duduk. Coba abu duduk misalnya. Nani Unsemani birthday. Bukannya. Deh aku nani di sini udah. Ya bisananya bersabai. Sabai deh. Abu nona apa deh? Abu nona nang, bayi nih sih nang. Nani Unsemani birthday. Birthday फिसाजोनि दे हादु इनो इसे हरदो हाखानानै हरदो आगैनो जादो ना आयो आंबो दे गोथावथार नानिनि बार्थडे फुङावनो हाखु दाखु जायासैनो खोमा गावनो रेडि खालामजोबदों Bisannya, sinar lu tau? Selalu dikit mana? Selalu ada kayak talent search so gift menbadang mana ikut prize menbadang. Open rumah brom. Ada hadungni gift menai, iya. Akhirnya talent search gift menbenai. Oंखाम ओंख्रि संसै आंहा एबार बार्थडेनि केक हाखांबाय फिसाजोआबो बाजाबाय नै उन्दुलांबाय ओंखाम ओंख्रि संसै अमा बेदर एसे लायबाय दालिखौ सुनानै रेडि लाखाबाय आं नै मुसुर दालि संसैलाय एबार लोगोफोरा दाउ बयलारखौ रुख'ग्रोनानै गारनोसै मैलाखौ लोगोफोर अमा बेदरखौ संबाय आं दै होबाय अमा बेदर ओमफ्राय दाउ भाजा एसे संसै दालि जल संसै alu daw aku menghang-hang coba daw बेदरा मोनबाय दाव आलु मोनजोब्बाय जानांसिगौल'
लोगोफोरा ओंखाम जानो नागिरबाय दाउ बेदर मैथा बाथोन दालि जहल ओंखाम जाबाय आंहा लोगोफोर जाखांबाय लोंखांबाय जोंहा भिडिअखौ बेखिनियाव दोनसै